जयेन जानाया जोंनो अननानै दालां होनायनि थाखाय राजिबथारानो नायसन थांबाय साब्रैसो थांबाय दाना बायद'आ होनबाय नोंसोरो आङो जा दालांनि दायथ'आ बेखौ आं आजौनायाखौ होबाय नोंसोर दालांनि सोमोन्दै आंनाव दाफैथारसै आहा गोदान मानसि फैगासिनो दं बेबायदि होनजाबाय आरो जों बेयावबो लाजिनांगौ माबाया आरो दा बेखौ जोङो दुखु मोननानै दा बेयाव जोङो बिराद दुखु मोननानै जोंखौ सोर अनसायबावगोन जोंखौ सोर अनखांबावगोन जों एथ' गोथौ हाखराव दङ जों बिराद दुखु मोननानै दा जोङो सार गोदानजोंबो दिनै जोङो जयेन लानो मोनबाय दालांखौबो मोनबाय सारानो आलो गोजोनै जोंनो साननाय बायदि दालां होबाय जों बेखौनो थैनो बायदि गोजोनबाय गोसो बायदि मावनानै ला जोंनि बनरगाव 9 नं समस्तिनि कुमुद चन्द्र नार्जारि सारा जोंनो जोंनि लुबैनाय बायदि दालांखौ होबाय आङो झारबारि हालामखौ सामलायोमोन आरो बिजेपियाव थानानै दिनै बिजेपियाव थानानै आं मानो ओंखारबोनो गोनां जाखो जोंनि झारबारि प्राइमारियाव बिजेपि हिसाबै खिन्थानो आन्थाल' इसेल' दङ गासिबनि गामियावबो इसेल' दङ होमबा जों बेजों बोरैहाय बिजेपि दोलोआ देरहागोन बेखौ असिला खालामनानै आङो जानाय नंला आंनि गोदोनि बिपिएफ दलावनो आं थाफैफिननोसै होननानै जोंहा दिनै खामारपाराया दिनै जयेन जानाया जोंनो अननानै दालां होनायनि थाखाय जोङो माबा थाबाय गोजोननाय थाबाय जों बेनि थाखायनो जयेन जादों जोङो सिगाङाव बिजेपियाव थांदोंमोन रावबो जोंहा जेननानै सिगाङाव बिपिएफआ जेननानै जोंहा रावबो गैला बायदि साननानै जोंहा दालाङाबो अभाब बिराद जारला जोंनि गामिया हाग्रा बंग्रा रावबो नायसना लामा सामा जेबो गैया हाखर हाला दाबो ओंखायनो जोङो सोर राजिब सारानो नायसनगोन खोमा होननानै जोङो बिजेपियाव जयेन जाहैदों ओमफ्राय दा जयेन जानायाव बिराद माबादों आरो फैगोन थांगोन अनेक मास जों आसा खालामनानै थादों बिसिनि जबानाव ओमफ्राय लास्टआव बिदिनो बैसागु बायनानै हैथारनोसै होनबाय ओमफ्राय दाना बैसागु बायनानैबो होद'आ मोनबाय ओमफ्राय नैबे निर्जय होननायखौ जोङो थुबाय थायो जोंनिनो गामिनि एसे नोंहा सिनायजाथाव हिसाबै नोंनो जोंखौ माबादो अनदो होननानै जोङो थिनबाय थादों आरो निर्जयखौ ओमफ्राय निर्जया फन हरो र' होनबाय थायो ओमफ्राय दाना सानसेखालि फन हरनायाव होनहरबाय दे नोंसोर साल दंफां नागिरदो मावहैनोसै होननानै बुंनायलाय आंना फिसाफ्रा निर्जयमोन बयबो बिदिनो गारि 600सो थाखानि थाव सोलायनानै जि साल दंफां नागिरबाय मोनबायबो दाना होनहरबाय आरो हजों दंफाङा जाबाय माला मावगोन होनहरबाय दा बे माला मावगोन होननायाव दा बियो होमबालाय सारनाव फैफिनबावदो एसे रायलायफामफैदो साथाम साब्रैसो गारजेन जानानै दा बेबायदियाव थांबाय साब्रैसो थांबाय दाना बायद'आ होनबाय नोंसोरो आङो जा दालांनि दायथ'आ बेखौ आं आजौनायाखौ होबाय नोंसोर दालांनि सोमोन्दै आंनाव दाफैथारसै आहा गोदान मानसि फैगासिनो दं बेबायदि होनजाबाय आरो जों बेयावबो लाजिनांगौ माबाया आरो दा बेखौ जोङो दुखु मोननानै आरो दाख्लै होनहरबावखाबाय आजौआनो फन खालामखाबाय गावनो डाइरेक्टलि होनहरखाबाय 1.5-2 लाखनि खामानिनि थाखाय जों फैसा होनो हाला राब साब खोथा होनहरखाथारदों आरो दा बेयाव जोङो बिराद दुखु मोननानै जोंखौ सोर अनसायबावगोन जोंखौ सोर अनखांबावगोन जों एथ' गोथौ हाखराव दङ जों बिराद दुखु मोननानै गोब्रामलायै थिग जोंहा निर्जया बिसालथे दं हिसाबै आं बेजों रायलायनोसै बाजै होननानै बिसालथेजों रायलायनानै जों दा मोननाय जाबाय दा जोङो सार गोदानजोंबो दिनै जोङो जयेन लानो मोनबाय दालांखौबो मोनबाय सारानो आलो गोजोनै जोंनो साननाय बायदि दालां होबाय जों बेखौनो थैनो बायदि गोजोनबाय बनरगाव 9 नं समस्तिनि कुमुद चन्द्र नार्जारि सारा जोंनो जोंनि लुबैनाय बायदि दालांखौ होबाय सोरबा माने थांनो फैनो होननानै फैनो हायाखै आरो दा दुब्लि खामानि मावनायनि बोथोर नालाय बेनिफ्राय सोरबा खोथिया फोहैदों सोरबा माने आलि फासनानै फैदों बे जानानै सौहाखै आरो